तामुलपुर जिल्ला इउथ इउपिपिएलनि बानजायनायाव गोसोखां तामुलपुर ओनसोलनि समाज सिबियारि हलधर दास बिथांनि मुङाव जोङो भलिबल बादायलायनाय दिनै हाबाफारि लादों आरो बे हाबाफारि बायदियै जोङो गिबियै जोंनि हानजानि अर्थात इउपिपिएल दोलोनि फिरफिला बिरहोनाय बे दोलोनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिया जोंनिया जोबनानै थांबाय। बेनि उनाव जोङो नैथि हाबाफारि बायदियै जोङो दंफां गायनाय हाबाफारियाव जोङो जोंनि बे ओनसोलनि बा बे जायगानि गाहाय फोरोंगिरि उमेश चन्द्र दास बिथांखौ जोङो दंफां गायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै जोङो लिंनानै लाबोदोंमोन। बेनि उनाव दिनैनि बे श्रद्धांजलि अर्थात मुंख्लंनि जे स्मृति तर्पण बे तर्पणनि गाहाय आलासि हिसाबै जोंनि तामुलपुर जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि मानगोनां बिपुल बसुमतारी बिथांखौ जों हांख्रायनानै लाबोदोंमोन। बेनि उनाव जोंहा गोसोखां हलधर दास बिथांनि बिसियाबो बे माबायाव हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन। बेनि उनाव दंफां गायनाय हाबाफारियाव जोङो गाहाय आलासि हिसाबै जोङो लाबोदोंमोन उमेश चन्द्र बिथांखौ। बेनिफ्राय जोंनि गाहाय जि गिबि हाबाफारिनि उनाव जि थामथि हाबाफारि बे थामथि हाबाफारियाव जोङो हांख्रायनानै लाबोदों जोंनि TLCCनि चेयारमेन मानगोनां पबित्र नार्जारी बिथांखौ। बिथाङा दिनै जोंनि अपेनिं अफ दा भलिबल मेट्सखौ बिथाङा बेखेवनानै होबाय। दा जोंनि हाबाफारिया जोबनायाव जोङो गाहाय आलासि हिसाबै जोङो लेंनानै लाबोदों जलेन दैमारी बिथाङा तामुलपुर समाजनि मानगोनां MLA। बेनि उनाव जोङो स्पेसियेल गेस्ट हिसाबै जोङो हांख्रायनानै लाबोदों जोंनि तामुलपुर गोदानै जिल्लानि SP मानाव गेदेर जादब बिथांखौ। बिथाङाबो फैगोन। गतिके जोङो आसा खालामदों रायजो राजानिफ्राय जों मदद मोनगोन। लोगोसे जोंनि जि हाबाफारि बे हाबाफारिखौ जाफुंसारनायाव रायजो राजाफ्रा निश्चय मदद होगोन होननानै जों आसा खालामदों। जोङो बेखौ खुंफुंनायनि थांखियानो जाहैबाय गोदानै बा जोंनि जेनेरेसन जि माने उदीयमान जुबक अर्थात सेंग्रा सिख्लाफोर जिहेतु खेला दुलायाव इन्टारेस्ट दङ बा खेलानि गेजेरजोंबो जोङो जोंनि जि माने गावनि आथिङाव गाव गसंनानै थांना थानायनि राहा लामा बा जोङो बेल' नङा जोंनि फिजिकेल अर्थात जोंनि जि सास्थ' देहा बेफोरबो खेलानि गेजेरजों अर्थात ब्यामनि गेजेरजों जों मोननो हायो। बेखायनो जोङो नैबे दिनैनि जि हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो लादों आरो बेनिफ्राय जोङो बेखौनो रायजो राजासिम खावलायनो लुगैयो जोङो अकल जोङो फरायनाय बा बायदिसिनायावबो जौगानांगोन लोगोसे खेला बिथिङावबो जोङो जौगानांगोन। बेखौ जोङो इयुथ हिसाबै जोङो खावलायो रायजो राजाखौ। बान्था महरै जोङो फार्स्ट प्राइज हिसाबै 15,000 ओमफ्राय ट्रफि दङ आरो नैथि बान्था हिसाबै 10,000 उइथ ट्रफि। दिनै तामुलपुर जिल्ला इउपिपिएलनि लाइमोन हान्जानि बानजायनायाव नैबे दंपाराव मोनसे सानसेनि भलिबल गोसोखां जोंनि रुंसारि हलधर दासनि मुङाव दिनै सानसेनि माने बादायलायनायखौ लानाय जादों। गतिके जों मिथिगौ जे इउपिपिएल दोलोआ दिनै बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि मोजांनि थाखाय दिनै खामानि मावगासिनो दङ। दिनै BTCआव जोंनि इउपिपिएल BJP GSPनि सरकार सोलिगासिनो दङ। गतिके जोङो नैबे ओनसोलाव फारफ्रोमबो बिथिङाव जाहाथे रायजो राजाफोरखौ जों जौगाखांहोनो हायो, फारफ्रोमबो बिथिङाव जों जाहाथे मोनसे जौगानाय लाबोनो हायो, बेनि थाखाय जोङो सरकारजों लोगोसे ज' जानानै जोङो इउपिपिएल दोलोआबो खामानि मावबाय थादों। गतिके नोंथांमोना मिथिगौ दिनै रुंसारि हलधर दासनि मुङाव दिनै बे भलिबल बादायलायनायखौ होनाय जादों।
रुंसारि हलधर दास बिथाङा जोंनि तामुलपुर जिल्लानि सासे UPPL दोलोनि बिफा महरै खामानि मावबोदोंमोन। बिथाङा सासे जोंनि कर्मिमोन आरो बिथाङा जोबोद सासे फोरोंगिरिल' नङा, बिथाङा सासे जोबोद मोजां मानसिमोन, सासे समाज सिबियारिमोन ससा अर्थआव जों बुंनो थाङोब्ला। आरो बिथांनि जि मावनाय दांनाय, बिथांनि जि सिन्ताधारा, बे सिन्ताधाराखौ जाहाथे मावनाय दांनायखौ जाहाथे जोङो समाजाव मोनसे गोहोम खोख्लैहोनो हायो, समाजाव मोनसे बिथांनि सिन्ताधारानि गेजेरजों जों जाहाथे मोनसे सोलायनाय लाबोनो हायो, मोनसे गोजोरथायारि मोनसे जौगानाय लाबोनो हायो, बेनि थाखाय जों बिथांनि गोसोखांथियाव दिनै बे खेलाखौ होनाय जादों। आरो ओंखायनो आं दिनै UPPL दोलोनि लाइमोन हान्जाखौ जोंनि तामुलपुर जिल्लानि बिथांमोनखौ आङो आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरग्रोबाय। आरो जाय बिथांमोना दिनै बे बादायलायनायखौ मदद होदों, बिथांमोननिसिमबो साबायखर बावबाय। आरो गोनां नैबे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनाबो दिनै लैहोर लैहोर फैनानै बे बादायलायनायाव दिनै बाहागो लाफैदों। ओंखायनो आं गासैखौबो खेबसे दिनैनि नैबे नोंथांमोननि गेजेरजों आं गासैखौबो साबायखर बावबाय। दाखालि बावै जि 1 फेब्रुवारियाव गुवाहाटीनि नालापारायाव जि मोनसे इलेक्सननि जाथाय जालांबाय, बेखौ जोङो दुखु फोरमायदों UPPL दोलोनि जानानै, तामुलपुर जिल्लानि जानानै। आरो लोगोसेयावनो बे जाथाय जालांनायनि उनाव बेनि थाखाय जोंनि UPPL दोलोआ बेवहाय खामानि मावबाय थादों। आरो UPPL सरकार माने जोंनि BTC सरकारनिफ्रायबो बेवहाय बिथांमोननि रिहेबिलिटेसननि थाखाय बा बिथांमोननि जानाय लोंनायनिफ्राय बायदिसिना लानानै जोंनिफ्राय सम्पुर्ण भाबे मदद होनायनि थाखाय जोंनि BTRनि चिफ बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों। आरो इतिमध्य दिनै BTCनि सरकारनिफ्राय दिनै माखासे जानाय लोंनाय बायदिसिना बिदि माने जगायनाय जादों। आरो नोंथाङा जि बाथ्राखौ बुंदों जे BTC ओनसोलावबो बेफोरबायदि माने इभिकसन खालामनायनि जि बाथ्रा, गतिके जोङो दायो UPPL दोलोनि सरकार सोलिबाय थादों बे BTC ओनसोलाव। जोङो माब्लाबाबो BTC ओनसोलाव जोंनि ट्राइबेल माहारिनि ट्राइबेल सुबुंफोरखौ इभिकसन खालामनायखौ जोङो माब्लाबाबो लुबैया, जोंनि सरकारा माब्लाबाबो लुबैया। आरो बेखौ गोख्रोङैनो बेखौ बादा होनाय जागोन। मानो होनोब्ला जोङो दिनै ट्राइबेलफोरनो हानि मोनथाय होनाय बाथ्राखौसो बुंबाय थादों। दिनै फरेस्ट राइट एक्टखौ इमप्लिमेन्ट खालामनायनिसो बाथ्रा बुंबाय थादों। बेवहाय माने ट्राइबेलफोरखौ खुनु होखारनायनि बाथ्राखौ जों बुङाखै। थ' गतिके जेब्लासिम जोंनि मानगोनां प्रमद बर'नि दैदेननायाव BTCआव सरकार थागोन, नोंथांमोना निश्चित था बेवहाय माब्लाबाबो सेकेन्ड टाइम बेवहाय माने जोंनि ट्राइबेल माहारिखौ बा नैबे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ माब्लाबाबो इभिकसन खालामनाय जाया। बेनि थाखाय आङो मानगोनां रायजो राजा बिथांमोनखौबो माने निश्चिन्त भाबै थानो थाखाय आं खावलायदों। गोजोनथाव खौरां। गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, SSC, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै, बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रड बिशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, SSC, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।